Hello everyone, welcome to back my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय थाहरबाय। गिबियावनो आं दिनै मोनसे खामानियाव थांनो नागिरदों आरोना। दिनैनि भिडिअआनो जाबाय खामानिनि बागै एसे रायजोनि खामानि दं नालाय, माइ रोगानाय मानाय। बेनि थाखायनो आं दिनैहाय नै जाखां लोंखां आरामनो हारसिंनो ओंखारबोदों आरोना। लोगोसे माखासे लोगोफ्रा थांखाजोब्बाय। बेनिखायनो आं दा हारसिं जाना दं आरोना। नै बावखाबो लाखाबाय आरो बेजोंहाय रोगानानै नागोन आरोना। माइ माखासेबो हानो हागौ। नोंथांमोना नायबाय थाबाय। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ ब्लगिं लाबोनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव। गाज्रिदामोन, माने गोबावजों खनसेल'सो लाबोनाय जायो। आं एसेबां थाब भिडिअ लाबोनो हानाय जाया आरोना। दिनैहाय नै मोनसे फ्रि मोननायखायसो आं दिनै बे भिडिअखौ लानो हादों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थांबाय दं लोगोफोर। नै गामिनि हाल-सालफ्रा बिदिनोसै। हाग्रा बंग्रा जेरै हादान बिदिनो हादानैनो दंसै। जेबो लामा सामानि जेबो बेबस्था गैया नै दासिमबो। नै ओरैहाय गफरला गफरलि नै बेयावहाय दै फैयो आरोना। बेजों नाला माइ गायनो थाखाय लाबोयो। जेरैबो हाग्रा गोजासो नै। गाइस, दायो आङो जोंनि बाथौ थानसालि मोनसिगोन आरोना। बेयावहाय रायजोफ्रा गासिबो जमा जायो। ओमफ्राय रोगाजेनबायसो ना माबायसो मिथिया आरोना। आंहा लेट जाबाय आरो दिनै फुङावनो माथियावनो बेरायग्रोदों। बेरायनोबो सम जायो ना, सम नांगौ जायो नालाय। ओंखायनो बेरायनो मोनैखाय बेरायग्लांदोंमोन आरोना। ओमफ्राय दायो नै मानसिफ्रा जमा थाफैजोब्बाय। नै रोगाहांबायानो खोमादां, रोगाहांदों दासो। नै मेंजोब्बाय आरोना माइ रोगानानै। रायजोनि खामानिया आंना बेनो दिनैनि ब्लगिंआव। ओरैबायदि माइ दांग्रि रोगानांदों नै दा। मानसि लोगोफोरा रोगागासिनो। आं ओमफ्राय दा लांबाय थादों नै। नायलांबाय था आरोना जोबजासिम। दिनै बेनो गोजा जाजोबगोन आरो दा बेलासे माइ नाबावगोन जाहैदों। नाराबारि खोरोम मोथिसेयालाय सोर गालांदों? बबेयाव? नै जोंना बिथांफ्रा माइ रोगादों दाम दुम। रायजोनि माइ होनदों नामा ओंखाम गोरलै जानो, नंगौना? नै बिसोरो आंनि लेबार गोजा आरोना। सानैबो लेबार गोजा। खस्थ' मोनबाय गथ'फ्रा। नै जोंना बिथाङाबो एन्जर नागिरदों। बहा मुथि मोनसे थाबोदोंनोलै नागिरदों। गाइस, नै दायो खनसे लायबावनोसै। साहा लोंनो टाइम जाबाय आरोना। ओमफ्रायो खनसे रोगाबावनानै ओमफ्राय दोनथ'नोसै आरो। नै बिथांमोनहा जोंना फंबायमोनहा लाबोगासिनो। नायलांनो। है बोरै हादोंना? हामारदों? दे लागाव रोगा। दे रोगा। हादोंना? हामारदों? लागाव। रायजोनि माइ बानदों नै जोंहा। ओंखाम गोरलै जानोना, हाखु दाखुनो थाब। आंथ' इथिंखौ लायनोसैलै, नोंसोर इथिंखौ लांदो। आरो गलायसिगोन ना हनै जारलासो। आयदै लास रोगानोसै एबार खनसेयाव। लास रोगानानैहाय साहा लोंनोसै। साहा लोंखांनानै आरो बेला मोनसेखौ रोगाफिनसै आरोना। दा ओमफ्राय नानाय जागोन नालाय, ओंखायनो हाखु दाखुयै। नै मोसौ खालाजोब्बायानो। बे खन्द'आ जोब्बायानो हमना ला। ओमफ्राय बैयावहाय एसे दंबावो आरोना। बेखौहाय रोगाजोबग्रोनोसै जेने थेने। ओजोंहाय नै भिउआ बिराद बरिया नुदों। बेकग्राउन्डआ एकदमहाय सिनारि बरिया जाखायो आरोना। हादान जायगा नालाय। स' गाइस, नैबे भिडिअनि गेजेरनो आं मोनसे गेम एप्सनि बागै खोन्थानि नोंथांमोननि गेजेरावहाय। गोबाङानो बे गेमावहाय गेलेनानैहाय गोबां फैसा खामायो आरोना। आंबो खामायो। नाथाय नोंथांमोनाबो आंबायदि खामायनो गोसोब्ला गेलेबानो जाबाय। बे गेमनि मुङानो जाबायहाय रामि वेल्स आरोना। रामि वेल्स। ओमफ्रायो रामि नबेल, रामि नबक बिदिबो दं आरोना। बेजों एखे सेम। ओमफ्राय नैबे रामि वेल्सआव आं गेलेयो आरोना। ओमफ्राय नैबे रामि वेल्स एप्सखौहाय डाउनलड खालामदो, इनस्टल खालामदो। आंनि नैबे भिडिअनि डिसक्रिपसनावनो दंखायो। नोंथांमोना डाउनलड खालामनानै गेलेबानो जाबाय। ओमफ्राय आरो बेखौ माबायदि गेलेयो नोंथांमोना नायलांदो एसे। नै आं दायो गेलेना खिन्थिनि नोंथांमोननि सिगाङावहाय। नै लोगोफोर, दायो नैबे ड्रागन बिस्ट टाइगारखौहाय अपेन खालामना लासिगोन आरोना। ओमफ्राय अपेन खालामनानै नैबेयावहाय बिदि प्ले जाबाय। प्ले जायोब्ला नोंथांमोना बबेथिं गारनो, ड्रागनाव गारनो टाइगाराव गारनो,
नोंनि आन्दाजै गारनांसिगोन आरोना बेयावहाय नों बेसेबां गारो आरोना फार्स्टआवनो नों रिसार्च खालामना लानो हागोन बेसेबां रिसार्च खालामो 10टानिफ्राय 100सिम नै आं दा टाइगाराव 50 होदोंमोन नै दायो आं जेनबाय लोगोफोर नोंथांमोना बिदि आन्दाज खालामनानै गेलेयाब्ला जेनलांबाय थागोन आरोना दायो आं खनसे होबावनोसै नायनोसै दायो देरहाया देरहाया एबार नेक्स्टआव एबार आंनि टाइगारावनो होबाय 100 150खौनो होगोन आं एबार दाबो आं देरहायासै आरोना लोगोफोर दायो आं लाब जानाय फैसाखौ नै आं 700 थाखा सोना लानोसै 800 दंमोन नै साक्सेसफुल जाबाय आरोना बेबायदि नों उइद्र' खालामबा बेबायदि साक्सेसफुल देखायनो हागोन नोंथांमोनाबो डाउनलड खालामदो आरो गेलेदो आरोना लोगोफोर नै दायो बेखिनिया आं सेफ उइद्र' खालामना लाजोबनाय आरोना आंनि एकाउन्ट A few moments later बानसो लालायबाय नै बिनो लास आंनि बाननाया ओमफ्राय हरैहाय आं बिराद माखौ फसायदोंब्रा आंनि बै गुबुनथिहाय माने भिउआ बिराद बरिया नुहुरदों हाजोखौहाय ओरै अख्रां फारसे बिराद समायना नुहुरदों आरोना नै गिलिरसो बिराद बुरजा जादों टयलेट ओमफ्राय माइया बेयावहाय गिसि नालाय बिराद गिलिर जायो आरोना ना माइ रोगानाया मालायनि बारियावहाय तुरमुस नायनो नागिरदों आरोना तुरमुस खावनि तुरमुस ना खेरमुजि होनो नै रा सेस लांजोबथारबाय मानसिफ्रा तुरमुस आबाद ओइलाय नंमारगौसो लुदारानो फिथाइफ्रा मुदुफुल फिथाइ बायदि माबायदि जादों नोंथाङा तुरमुस जानानै माबायदि मोनदों नोम्फा मोनदों मा नोम्फा मोनदों बे कपि खालामा बोरै जानो फाग्ला ना कपि खालामाखै होनबा इयो न'आव फैनाय तुरमुसफोरा मा जाजोबखो सेवला जोबथारबाय रावबोआनो जाथारा जाग्रायानो गैया हनै हा नै बिथाङा जादों आरोना बोरै मोनदों जानानै गोथाव नामा माबा मिनियोसो इन्ट्र'खौनो होआ आयौ लस जाजोबथारबाय नै फिसा जाबाय नालाय एम्बु थेरे बायदि ओंखायनो रावबो जाग्रा गैया ना रावबोआनो जाग्रा गैया स' लोगोफोर आं दायो बेलासि समावहाय नै न'आव फैनानै ओंखाम जाफैबाय आरोना नै जोंहा न'आ बेनो बायला जिला दुखिया अबस्था आरोना ओमफ्राय दायो आं ओंखाम जाखांबाय स' दायो गारिया मोनफैना दंफैयो आरोना मा होनो माइ नाग्राया ओमफ्राय दा थांफिनसै आरोना आङो ओंखामथ' जाखांबाय नालाय ओमफ्राय दा नै आं थांनोसै उफाय गैया रायजोनि खामानि ओंखाराबाबो भिउआ बिराद बरिया नुयो आरोना नै बिबारखौनो गायनो मोना बिबार गायबालाय बिराद समायना नुगौमोन आरामनो दाथ' आं थांनोसै दे लोगोफोर नायलांदो ओमफ्राय मिलाथ' मोनफैना दंखायो ट्रेक्टरा ओमफ्राय नासिगोन आरोना नैबे जाबाय बेसर बरिया जाहोनो आरोना अखा मोनबा बिराद मोजां जाबावगोन बियो बेनो जाबाय जोंनि फिल्डमोन ओमफ्राय सेंग्राफ्रानो गैला आरोना फुटबल गेलेनो थाखाय ओमफ्राय बिराद डाउन जालांगासिनो आरो नै फुटबल फिल्डमोन बियो ओमफ्राय बिदेशआव थाहैजोब्बाय नालाय गोजानावहाय थाखा फैसानि थाखायनो ओमफ्राय सेंग्राफोरानो गैला आरोना गामियावहाय नै लोगोफोर मिला नाबायानो आरोना नैबे जाबाय अंगनबादि स्कुल जोंनि गामिनि नाबायानो आरोना नै लगाव बेजों माखासेया नायग्रासो माथो लागाव स' लोगोफोर दायो एकदम हाखु दाखुनो भिडिअखौनो लानो मोनासै आरोना आङो नै
ओरैनो एसे क्लिपल' नुबाय आरोना माइ नानायखौ ओमफ्राय आङो माबानाय जाबाय नालाय माइ ओरैजाय मेचिनाव सोना हरग्रा जाहैनांबाय नालाय ओंखायनो माने सान्दुंआ मोजाङै थायोलै ओंखायनो भिडिअ लानो मोनासै आरोना रावबो लोगोफ्रानो गैला आरो न'आव थांजोब्बाय ओमफ्राय आंल'सो थानाय जादोंमोन आरोना सेंग्राफोरनि बिथोराव ओमफ्राय भिडिअ हमनो गैयैखाय ओमफ्राय भिडिअखौनो लानाय जायासै आरो ओमफ्राय दा नै मावखांनानै जोबखांनानै ओमफ्राय न'आव फैलायलांबायसो आं नै थांगासिनो जायो माथो खालामनो उफाय गैया आरो भिडिअखौनो फुल लाजोबनो मोना बिदिनो आंनाहाय आद्रा जाबाय थायो भिडिअफोर लानो समखौनो मोना माने खामानियावनो बेस्थ' थाथारनांगौ जायो बेनिखायनो थ' लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ एसेबां गोलाव खालामालासिनो बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा उनावहाय नेक्स्ट भिडिअ लाबोगोन मोजाङैनो नाजागोन लाबोनो फ्रि जाहोलांगासिनो एसे दामानि ओमफ्रायो मा होननो आरो जेबोथ' बुंनांगौ जेबो गैला बिदिब्ला दोननोसै थेंक इउ स' माच माय फल'वार्स एन्ड माय साबसक्राइबार नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय